दिनैसिमबो न'खराव बिसि फिसाया ओंखाम गैया दै गैया। हौवा फिसाय बुंगाया न'आव आन्ध्रायाव थांदोंमोन खामानि मावनो आदार होनायाव जाबाय नुयोबा एसे दिनैसिमबो न'खराव बिसि फिसाया ओंखाम गैया दै गैया। आंनि हौवा फिसाय बुंगाया न'आव आन्ध्रायाव थांदोंमोन खामानि मावनो आदार होनायाव दा थांनानै फैनानै आरो गोदान मालिकनाव सोलायनानै खामानि मावना थांदोंमोन। दिनै मानसिया आजि बेलेगनाव सोलायनानै थाहैदोंमोन। दा थाहैनानै दा मबाइलबो दंमोन मानसिया। दा मबाइलासो खावजादो ना आरो मानसियासो माबा मोनसे जाखो दिनैसिमबो खबरानो गैया। आजि सप्ताथाम जाबाय मानसिया गैया न'आव ओंखारफैयाखै। नोंसोरो जुदि आंनि फिसाया न'आव मोनफैयिनि थाखाय आं फटक नेगारदो आरो बे मबाइल नाम्बाराव सोरबा जुदि बायसेन्स खामानि मावनायाव लोगोफोर जुदि सोरबाफोर नुयोबा बेखौ फन हरबानो जाबाय। दिनै आङो रुपिहि काटाजारनिफ्राय होनदो। नोंसोर जुदि बायसेन्स नुयोबा नोंसोर बे मबाइल नाम्बाराव फन हरबानो जाबाय। हौवा बुंगानि थाखाय जोङो न'आव फैगोन होननानै न'खरनि बिसि फिसाफोरा फैगौबा आसा खालामनानै दङ। दा रायजोफोरा नुयोबा बै फटकजोंनो नोंसोरो नुयोबा आंनि फिसायखौ दिनै आं होनहरनाय जाबाय। नुयोबा एसे दिनैसिमबो न'खराव बिसि फिसाया ओंखाम गैया दै गैया। गोजोन्थों।